जोंनि लाइमुथि फारिसनि जे दायो सेकेन्ड एनुवेल श'आ जागासिनो बेयावहाय दायो आलासि फैगोन दिनै दा बेखौनो दायो गेटनिफ्राय लानानै जोङो मोसानायजोंहाय बरायनानै लानानै थांगोन दा बिनिनो गुसुं भिडिअ' आं लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो दायो आलासिया फैगासिनो दा दान्दिसेनि उनावहाय सफैगोन आलासिया दा फुरा मोसाग्राफ्रा रेडि जानानै दं आरो अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो बिसोर दामग्रा पार्टि ड्राम लादों बेनिफ्राय ओरैजाय मोसाग्रा पार्टि फुरा बिराद मोजां मोसानानै बरायनानै लानानै थांगोन आरो जागासिनो दायो ओरैजाय सिफुं पार्टि नै सिफुं लादों बिथिं सिफुं पार्टि थागोन ओरैजाय ड्राम पार्टि थागोन बे मोसाग्रा दा बेजोंनो बरायनानै लाना थांगोन आलासिखौ दसेनि उनाव सफैसिगोन बारा गोबाव गैला जोंनि सान्थिफारा मण्डलिनि बिथाङा गावबुरा दा बिथांनि दैदेननायनि गेजेरजोंनो दिनै बे आलासिखौ बरायनाय हाबाफारिखौ लाफैदों बे एनुवेल श'आव दा बिथाङा मा होनो फंनैसो आलासिखौ माबायदि बरायनानै लांगोन मा सिस्टेमजों मोसानाय दं ना माब्रै जोङो दामनाय देनाय मोसानायजों जोङो आलासिखौ बरायनानै लांगोन दामनायाथ' दामगोन मा दामगोन सिफुं खाम जथा सिफुं दामगोन साइड ड्राम दामगोन ओमफ्राय जाबख्रिं फुगोन ओमफ्राय हिन्जावफोरखौ जोङो लैहोर लैहोर मोसाहोगोन बागुरुम्बा दा हिन्जावफ्रा बरिया मोसागासिनो ना रेडि जागासिनो दायो आलासिफ्रा सफैबायनो फाइनालि आलासिफ्रा सफैबाय नै दायो आलासि बरायनाया बेनोसै लोगोफोर दायो आंनि गुसुं ब्लग भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।